प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथाखौ बुंबाय बे खोथायाव जोङो दुखु मोनदों। जाथिया देरसिन, हारिया देरसिन, नाब्ला सारखौ जोंनो नांगौ। नाब्ला सारा जोंनि देरसिन सम्पद। बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावनो गोबां सोंलुफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिखांजागासिनो दं आरो दिनैबो बे सोंलुफोरा जोंनि गोबां बर' माहारिनि गोसोआव उसुगुदु लाबोगासिनो। थांनाय 29 जानुवारि 2021 आव एक्स-एनडिएफबि फोरनो भारत सरकार आरो आसाम सरकारा फाइनेन्सियेल हेल्प होनाय सानसे उनावनो मोनसे दुखुनांथाव भिडिअ'आ ससियेल मिडियाआव भाइरेल जादों। एक्स-एनडिएफबि फोरनिफ्राय सासे केडारआ मैया बे फाइनेन्सियेल हेल्प होनायखौ लानानै बर' माहारिफोरनि दुखुखौ एबा एनडिएफबि फोरनि दुखुखौ बे मदद होनाया फोजोबस्रांनो हादोना होननानै भिडिअ'आव सोंलु सोंनायजों बे फाइनेन्सियेल मदद होनायनि चेक बिलाइखौ अराव सावो। बे भिडिअ भाइरेल जानायजों दिनै गोबां सोंलुफोरा जोंनि बर' माहारिनि गेजेराव नुजानो हमदों। थांनाय 1986 मायथाइनि अक्ट'बराव दाजानाय एनडिएफबि आफादा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो नागिरनानै 34 बोसोर सोमावसारबोबाय। नाथाय थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एबा CEM बिथां प्रमद बर'नि लिडआव जानाय बिटिआर एकर्डजों लोगोसे बे सिमाङाबो जोबनानै थांनाय बायदि जायो। बे भिडिअ'आव प्रमद बर'नि भारत सरकार एबा आसाम सरकारा अननायनि थाखायसो बर' रायजो राजा एबा बर'नि थाखाय सोमावसारग्रा एनडिएफबिफोरा बेसांखिनि अननायखौ मोननो हादों होननाय बाथ्राया दिनै गमामायैनो दुखुनांथाव। दिनै जोंनि हारिया दावहारु आरो गासै हारिमु लेखा फरायावनो आखा-फाखा आरो मोनसे गोजौ थाखोनि हारि। जोंनि मोनथायनिफ्राय दिनै मेइनलेन्ड इन्डिया एबा आसाम सरकारा बर' हारिखौ गोजानाव दोननायनि थाखाय गोबां समावनो बर' हारिया सोमावसारनो गोनां जाबोदों आरो बे सोमावसारनायनि थाखाय बर' हारिया दिनै बेबायदि मोनथायफोरखौ मोननो हादों। बिथांनि बे बुंनाय बाथ्राया दिनै बर' हारिखौ बेसे गाहायाव खोलैदों बे साननांगौनि बाथ्रा। प्रमद बर' बिथाङा एनडिएफबि, बर' रायजो राजा आरो मुंख्लं जानाय केडारफोरनि सोमावसारनाय एबा दुखु खस्थ'नि थाखाय मोननाय मोनथायखौ आसाम एबा भारत सरकारनि अननायजों मोननाय होननानै बुंनाय बाथ्राया गोबां दुखुनांथावना आरो साननांगौनि बाथ्रा जाना फैदों। बे भाइरेल जानाय भिडिअ'आव बिथां एक्स-एनडिएफबि केडारआ रन्जन दैमारिखौ बर' हारिनि गेदेरसिन सम्पद होननानै फोरमायो आरो रन्जन दैमारिखौ जोंनि बर' हारिनो नांगौ होननानै दाबि खालायो। 2021 नि 19 जानुवारियाव जोंखौ अडिट'रियाम GMC अडिट'रियामाव लेंहरनानै सोरखारा बा सर्बानन्द सन'वाल आरो प्रमद बर'आ लेंहरनानै जि जोंनो जमाबन्दि होबाय, जे बे जमाबन्दिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। बे जमाबन्दिया समस्त बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हादोंना? आरो बे जमाबन्दिया समस्त एनडिएफबिनि केडार्स लिडार्सफोरनि गोसोखौ साबिसन खालामनो हादोंना? मानो होनोब्ला बे जमाबन्दिया ओरैबायदि जोंखौ दुखुसो होदों। मानो होनब्ला जों दिनै थाखा फैसाखौ लानानै गावनि हारिनि थाखाय बे गोलाव सम दावहाखौ होआखैमोन। जों दावहाखौ होदोंमोन गावनि हारिनि थाखाय। बर'आ जेन माबा मोनसे मोजां गोरोबथा, मोजां सलुसनाव मोनथों बा मोजां सलुसन खालामनो हाथों, जों बेखौ लुबैदों। खिन्थु मैयानि जिबायदि जोंनि जमाबन्दी गथायनायाव जों नुबाय, जोंनि फारसे मोजां मोनसे सिन्ता, बर' हारिनि फारसे मोजां मोनसे साननाय जों बेखौ नुनो मोनाखै। आरो जों बेखौ बिथांमोननि खुगानिफ्राय, बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय जोङो बेसांखिनि आदर्श एबा अननाय बे गावनि बिदा फंबाय साननायखौ जोङो नुनो मोनाखै। गतिके आं बेखौ फोरमायो एक्स-एनडिएफबि जानानै जे जों गोलाव सम संग्राम खालामबोबाय। एक्स-एनडिएफबि हिसाबै गोलाव सम संग्राम खालामनाय हिसाबै जोंनि दावहारु लोगोफोरा गोबां दुखु दाहा लानानै गावखौ बाउसोमबोबाय, गावनि थैखौ दै खालामना गावनि जिउखौ दान होबोबाय। आरो दिनैसिमबो जोंनि गोबां एनडिएफबिफोरनि आंगो जिउआ गोमालांबाय आरो जोंनि लिडार्सफोरा दिनैसिमबो हास्रि बिस्रियै गोमानानै थाबोबाय।
बिथांमोननि गासैनिबो खोथाखौ साननानै गासैखौबो सिन्था खालामनानै आं दिनै सानो जोबथेसालियावबो जोंहा गोबां जोंनि लिडार्स केडार्सफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोनाबो उदां गैया बेखाय आं बे मैयानि जि जमाबन्दीनि खोथा जमाबन्दीखौ लानानै जि जोंनो गथायो आं बेयाव मुथे सन्तुष्ट गैया आंनो नाङा आरो जायफ्रा बे जमाबन्दी बे नैबे माबाखौ मोनाखै मा होनो रिसिप्टखौ मोनाखै बा लाइसेन्सखौ मोनाखै बिथांमोनाबो दा सान जे बे जमाबन्दीनि थ्रुयै जों माबा मोनसे गिदिर सम्पति मोनबाय गिदिर मोनसे फिथाइ मोनबाय जों बेखौ दा सानथों आरो जों साननोबो हाया आरो आं जेरै सानदों बिथांमोना गासैबो बिनि सायाव रियेलाइज खालामनानै सिन्था सरसा खालामगोन बे जमाबन्दीया जोंनि थाखाय थोजासे नंगौ नङा आरो हारिनि थाखाय थोजासे नंगौ नङा बेखौ सिन्था खालामनानै मोनिफोराबो सिन्था खालामथों जायफ्रा मोनाखै बिथांमोना दुखु जानाङा बे जमाबन्दीनि थाखाय जोङो थोजासे नङा जाथिनि सार्थआ थोजासे नङा बेखौ मोजां सिन्था खालामदों आं बेखाय आं दिनै बेखौ जमाबन्दीखौ आं दिनै मोजां सिन्था खालामनानै आङो नाजावाखै आंनि सानस्रियाव आं सानदों जे बिथांमोना जोंखौ चक्लेटफोर बायदि गथ' गोरलैफोर बायदि जोंखौ बुरखायदों आरो जोंखौ बुरखायनो नाजानानै बेसांखिनि जोंनो जमाबन्दीनि बे रिसिप्टखौ हरदों बा बे लाइसेन्सखौ हरदों बेखाय आङो दुखु फोरमायदों जे जोंनि बे जमाबन्दीनि सायाव आंहा दुखु दं आं बेसांखिनिखौ लुबैनानै आफादाव सेक्रिफाइस खालामाखैमोन आरो जोंनि जेसेबांखिनि दिनैसिम जोबथेसालियाव जोबजाना दङ बिथांमोननि सायाव जोंहा साननाय सिन्था सरसा दङ जाथिनि सेन्टिमेन्ट दङ आरो प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथाखौ बुंबाय बे खोथायाव जोङो दुखु मोनदों जे आसाम गभर्नमेन्ट बा भारत गभर्नमेन्टआ अननायखायसो बेसांखिनि एसेबां गावलायनाय बुथारलायनायनि गेजेरावबो बेसांखिनि अनसुंथाइखौ जे सरकारा होदों बेखौ जोङो इनायनो बाख्नायनांगौ होननानै बिथाङा बुंदों जे जोङो गणतान्त्रिक आन्दलनखौसो होदोंमोन किन्तु जोङो बेसांखिनि प्रमद बर' बिथांनि एसां गाहायाव गोलैनानै खोथा बुंनायखौ जों लुबैयाखै बेखायनो आं बे रिसिप्ट जमाबन्दी बे रिसिप्टखौ आं सावो आरो सावगोन आंनो नाङा बेखाय आङो नोंथांमोननि सेराव आं सावनानै देखायगोन आरो सावनायनि बे राहाखौबो आं खालामगोन आं दिनै सावो आंनो नाङा गोनां गैया जाथिया देरसिन हारिया देरसिन हारिनि थाखाय बे जमाबन्दिया देरसिन नङा आं बेखौ फोरमान होगोन आरो समस्त बर' समाजा बुजिनांगोन हारिया देरसिन बे थाखा फैसाया देरसिन नङा बेखौ समस्त रायजो राजाया बुजिथों आरो आं बेखौनो फोरमान होदों आरो बेखौ बर' रायजो राजाया बुजिनांगोन बर' समाजा बुजिनांगोन जोंनि नाब्ला सारखौ जोंनो नांगौ नाब्ला सारा जोंनि देरसिन सम्पद बर' रायजो राजानि थाखाय आं बेखौ दिनै फोरमान होदों आंनो नाङा बे फोरमान बिलाइखौ जय बर' हारिनि जय जय बर'लेण्डनि जय नाङा आंनो बे फोरमानखौ बे खामग्लिजोबनाय फोरमान आंनो नाङा जों बर' हारिखौ मालाबाबो बेबायदि बाथ्राजों बेबायदि माबाजों जोंखौ दा बुरखायथों